क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय रुपसी बैनागुरि पार्ट 2 चापरिग्रामाव भारतीय जातीय कंग्रेस राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय बीटीसी काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरजों मेल जथुमा खुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, समाज सिबियारि शामसुल हकनि मासि सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। एपीसीसीनि गाहाय नेहाथारि एबा बिटिआरनि आइ कंग्रेस इनचार्ज सामलायगिरि गर्जन मुसाहारिया बाहागो लायो आरो क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि कर्नेलास बसुमतारीजों लोगोसे प्रोफेसनेल आफादगिरि सनमान बसुमतारीजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एसटी मोर्चानि आफादगिरि राजेश ब्रह्म आरो नेहाथारि फोरमायहां बसुमतारी आरो फटबटजरा जिल्ला आइ कंग्रेस राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोननाय बादिब्ला गोबां गार' माहारि आरो माइनरिटी हारिनि सुबुंफोरजों लोगोसे कच राजबंशी हारिनि सुबुंफोराबो बाहागो लानानै आइ कंग्रेस राजखान्थि हान्जानि मिटिंखौ हेफाजाब होनानै जाफुंसार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। एपीसीसीनि नेहाथारि एबा दानि बिटिआर आइ कंग्रेस राजखान्थि हान्जानि इनचार्ज सामलायगिरि गर्जन मुसाहारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। फटबटजरायाव जोङो दिनै नामायबोदों। फटबटजरायाव जोङो हाबनानै बासबारियाव अफिसाव एसे सावराय मेल जिरायबाय आरो बासबारि कंग्रेसनि अफिसनिफ्राय जोङो मालतीजरायाव हाबबाय। मालतीजरा गामियावबो बिराद मोजां रह रायजोनि जथुम्मायाव जोङो मोजां कंग्रेसनि सिन्था धाराखौ जोङो सावरायबाय जे आन्चलिक दल बीपीएफ आन्चलिक दल यूपीपीएल बिथांमोना बे 15 बोसोर 17 बोसोर आरो 5 बोसोराव दिनै बीजेपीजों बेसेबां थगायजाखो रायजो राजाया बयबो अबगत जाबाय, बेखौ बुजिबाय आरो फैयै फैयै जोङो नै दा बावहाय नैबे फटबटजरानिनो सिलेट पार्ट 2 1573 पलिं स्टेशनाव जोङो फैबाय। दिनै बे ओनसोलनि माइनरिटी बिथांमोना एके ज' जाजाय फैबाय, बयबो मोजां मोनबाय। আমি সেইটোৱে কৈছে যে এই ৰাইজ সকলে আগত ইমান জ্ঞাত নাছিল যে কংগ্ৰেছ কি কৰিব পাৰে। যোৱা বিগত 15 বছৰ বিপিএফ শাসনত, যোৱা বিগত 5 বছৰ ইউপিপিএল শাসনত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই যে তেখেতসকলক ইমান মিছলীয়াভাৱে তেখেতক ব্যৱহাৰ কৰিছে, ইয়াৰ কথাবিলাক ইয়াত उत्थापन होइसे। बावहाय दिनै रायजो राजा बिथांमोनहा बयबो मिथिनानै जे बीपीएफ को आन्चलिक दल होननानै अनब्लाबो यूपीपीएल को आन्चलिक दल होननानै अनबाबो बावहाय पदम फुलासो बारगोन। दा बे पदम फुलखौ फुनानै ज्राव गारहैनो पदम फुलक उठाय फेलाबलय कारणे नांगल खामनाय ट्रेक्टरो खामनाय आमार এই হাতেদি আমি উঠাই ফেলাবা লাগিব না কি কয় रायजोफोर। दा बेखौ नोंथांमोना नुबाय रायजोफोर दिनैहाय फटबटजरायाव कंग्रेसनि दोहौआ फैजेनबाय। एके 100% सियर बावहाय कंग्रेसखौ रावबो लाखिनो हाया। दिनैनि बे फटबटजरा समस्थियाव आइ कंग्रेसआ सोर दोलोजों बादिनांनाय जागोन? आइ कंग्रेसआ मथा मथि जोङो बीपीएफ मोनमोन बायद'जोंनो बाय माने दाङाबाजि जागोन। बांसिन फेक्टरा मोनमोनानो बीपीएफनिफ्राय जानो हागौ। मोनसे खोथा जे दिलीप सखिया बुंनाय बायदिब्ला बीटीसी 6 सिडुलनि मानसि आरो ट्राइबेल एन्ड ब्लकनि मानसिया जुदि गुवाहाटीयाव हा बायनो हायोब्ला अब्ला गुवाहाटीनि मानसियाबो 6 सिडुल बिटिआर एरियायाव हा बायनो मोन्थाय दङ होननानै बे बाथ्राखौ ससियेल मिडियायाव दानि गोसारबाय थागासिनो दं। नोंथाङा बिनि बेलायाव मा बुंगोन? ना दिलीप सखिया बिथाङा मोनसे जिनिसखौसो इनस्टिगेट खालामनो नागिरदों, बेखौ आन्चलिक दला बुजिनांगोन, जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जे बिथाङा 6 सिडुला मा बुस्थु। 6 सिडुला जाहैबाय मोनसे जोंनि बै समनिफ्रायनो पूर्व परिस्मा होखाजानाय मोनसे अट'नमि सेल्फ रुल गभर्निं 6 सिडुलाव जोङो जायो। बेनिफ्राय बेल एन्ड ब्लकआ जाहैबाय जोंनि हानि रैखाथि। दा बिथाङा बे बुस्थुखौनो जुदि गैया खालामनो नागिरोबा बीजेपी गभर्नमेन्टआ फैयोब्ला जोङो मोनसे ना मोनसेखौ दानना होगोन बुङो। थारमाने बेनि आइडिया जाहैबाय अना बर'नि दोहौखौ लाबोफिननाय, अना बर'नि सहाय लानानै फिर खनसे सरकार बानायनाय। दा बेफोरबायदि एसेबां गोजौनि इमान अखर बीजेपी स्टेटर सभापति डाङरै এনেকুৱা কথা যে কমিউনেল কথাটো কয়, এইটো খুবই বেয়া হৈছে। दा बे खोब गाज्रि
दा दिलीप सयखियानि डिजाइना खोब गाज्रि बेखायनो आङो बुंदों बिजेपि आव हाबनाय बर' दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना इमिडिएटलि बिजेपि एरिबा लागे आरो कंग्रेसआव जोगदान दिबा लागे इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनायनि खोथाखौ फैबाय थानायखौ जों नुबाय थादों नाथाय दानिसो बिपिएफ पार्टिया जे 22टा केन्डिडेट एबा दाबिदार बा टिकेट जायनाखि बिजाथि गेलेगोन बेखौ मुंखौबो फोसावनाय जाबाय बिनि गेजेराव बिसोर गोरोबलायनाया माबोरै फैगोन बेखौ नोंथाङा मा बुंगोन? ना बे खोथाया लकसभानि सिगाङावबोथ' जादोंमोन नङा होमबा इउपिपिएल जों बिपिएफ जों गोरोबनायनि खोथा इलेक्शननि सिगां बे बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबनायनि खोथाया फैयो बे गासिबो पलिटिकेल मोनसे प्रपगेन्डा राजनितिनि माबा मोनसे लाबालाब जागोन साननानै बिपिएफआबो बेखौ ओरैनो बुंसोबायो आरो इउपिपिएलआबो बेखौ प्रेक्टिकेलाव इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानायखौ आं नुहुराखै जायोब्ला मोजां आंनि सोरनिफ्राय बेस्ट अफ लाक खिन्थु आं जानायखौनो बांसिन नुहुराखै थेंक इउ